Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माइनाव खाखलारि चेनेलाव फिन बरायबाय। तो गाइस दिनैनि भिडिअ जालायबाय जों मोसानो थांनाय जोंनि गलाघाटनि बालिजान होननाय जायगायावनो तायाहोमफोरनि Me-Dam-Me-Phi खुंदों। बेवहायनि दसे जोंनि रंजानाय नोंथांमोना नायलांदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामद्राबाव लोगोसे लाइक आरो कमेन्टआव खोन्थादो नोंथांमोना भिडिअखौ आं इन्टारेस्टिं मोनदोंना मोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांदो। तो गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामबाय। हनै मा जायो थ' ओरै फास्राया मान थ' जों फैलायबाय दिनै बालिजानाव मिटिं दं इसोरनि मा होनोमोनलाय Me-Dam-Me-Phi मिटिं नाय बिथाङा हेब्रे मेब्रे बिथाङा नै आरक्षी पुलिस जाजोबनोसैनो जोंना सिख्लाफ्रा गासिबो वुमेन पुलिस फैजोब्बाय जोंना डिउटि खालामनो सोरबा डिस्टार्ब खालामबा हो लावथिजों लिडारा मा लिडारा बे एसपी सार आईपीएस सार दे नमस्कार आईपी सार सेलुदा आगदाथिं लायोब्रा आखिथिं लायोदां फारनोसैबोला नोङो आखिथिं लालाय बायदि नुयो नै सेलिबोदाबो रोङा माया आदैया बहानि बहानि आं बङाइगावनि आच्छा नै भगबान आंनो होखोना गावा हाखाखोलाखो बे मा बुस्थु आं एसे मिथिनाय मथे गोदो गोदाय इसनि आहम जाथिनि राजाफ्रा राजा फैबाथाय बेबायदि बानायनानै सिङाव फबना दोनोमोननो दायो जोंखौ ब्रेकफास्टनि थाखाय लेंबाय फैगौ जों जानो दायो ओंखाम जानोसै ओंख्रिया अमा बेदर आलु जोगोनार भाजि दालि जानोसै अपनी कौन प्राइस है? नागालैंड भंडारीपुरा अच्छा जों साननाय मथे इसोरनि बे गोथैसि बावनाय खोमा ने अन्था नंखाथारगौ posisioni takai, hajat takai hangsigan hajat rana. Ang mah maunya, sungguh traktor bayar traktor. Traktor agak ready, ready. Raga. ইয়াত বেছকলি নহয় এটা বস্তু ইয়াত দিলি তাৰ পিছত এটা ভৰি ইয়াত দিলি ইয়াত দি পেলাই আনি সিবিখত
Be careful, ang keluar mana? Jadi nice man, jangan sampai traktor upaya gaya na. Malah ni jaga pagi. Ini kau ni biar enggak kenang baik. Upaya gila? Kau dah, kau dah. Kau mau main apa yang Sengna lo nungan agak pernah berbidina dengan traktor. Tamne ki video guide kisah putus. Video ko jawab balik. Kal sari man sepuluh mana traktor udah dengar. Eh, macam kau tu. Eh, badi sangat kambai kalau kambai. Ang suai ni ha. Baru saya. Nói đời nó bắt đầu Muslim siapa baik? Allah, emak aku dah habis nama ni. Orang tengkau macam mana ni bara? Si budon dani lagau, engkar ni sekarang jadi dekai bayang. Barna gosok. I think macam suar gelai. Oh, emak turun deh. Si macam mencia. Ayo, तो guys बाली जन्नत बाली पथन पे जों सफैबाय गलाघाटनि बे जेनेरेल फिल्डआवहाय ओमफ्राय जोंखौ थाबायसिगोन जेनेरेल फिल्डनिफ्राय Pathar जागायबाय गथ'फ्रा दै बिलाइ खालायदों नोंथांखौ जि आखाइ जि गोलाव हररावो जि नैस्टिला जि गोजान फैनाङो ओमफ्राय आखाइखौबो फालांनानै Peongle na fibang. Peongle. Guys, peongle. Peongle han? Peongle mana cinta bar? Anglong, leplung lempa kas mo. Peongle na ko. Pira. Guys, buat terjepit aja. Lama sosial kali alang ini. Langsung dah. Antraksi gedeng. Dona to. Do. Dah pilih
खेबनोबा होनबाय बोदलाहैबायसो আমি এই সিংগিজান পথাৰত मायाव नायखो Me-Dam-Me-Phi আয়োজন কৰিছো এই Me-Dam-Me Luklaw, aisinglaw, boरैबा माबा माबि होनो इसनाबो नांगौब्रा गाइसमान बिराद अमा सावनायल' सावनाय इसना ओमफ्राय बाहारावनो फानखायो बाला जुमायखौ ना जुमायखौ बाहारावनो फानखाना होयो डाइरेक्ट अपेन अपेन खुला खुलि बिना हे टपियो नहीं तो जाओ होनदो नहीं तो जाओ चलो वाह Rabun middle. Oh, आंनि मबाइलनि Note 11 Redmi Note 11 नि कभारखौनो मोना जेरावबो खननै ना खनथाम जाखालाय नागिरनाया Kontang. जेरावबो मोनखाया दुकाननि itu मबाइलाव देखुवा तो गाइस कभारनि नामा जाहैबाय हलाय बारबि कभारनो बारबि कभार ओमफ्राय आंनि मबाइलनि Redmi Note 11 इयो मबाइला जायजों भिडिअ लादों बेनि कभारखौनो मोनानो जि दुखु आं मोनथाम मोनब्रै सोंलायलांबाय मोनानो जि दुखु आं आयु आं पानि पुरि जागोन नेगासिनो जेराव थाङो पानि पुरि जायाबा गोसोआनो सान्थि जाबा आंना जाम्बिखौ जाया आङो Sidinglabayna. Water cinematic. Kudrati khatamai kumla. Kenapa ini awas kula bra? Kacau. Wah. Kau deng.
साना होनबाथाय लाइन तो गाइस गेटखौ नोंथांमोना देखायाखै फैदो गेटखौ देखायनोसै अन्थाजों जों जोबोर समायना गेटआबो ये देखो ओइ निखौ तो गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसे इन्टारेस्टिं मोनदोंब्ला कमेन्टआव फोरमायदो आरो लाइक खालामनो दाबाव लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ गाइस बाय बाय